मा भिडिअसआव नै गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थालायबाय ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लानानै फैदो दे इउटुबनि चेनेलाय मार गोबाव जाबायमोन भिडिअ दिनैहाय मिथिलाना दंफैयो आरो नैयो बाजै गोदानखौ देलायहोहांदो आथिमंगल दङ दिनै हिन्जाव गोदानानो गामिनिसो आरो ओइ माथो ओंखाराब्रा रायलायनो गोनां नोंखौलाय बोरै आंनि मामिया मोजां मोजांखाना मोजांथार ना लोगोरिया जाहा देलायहोनो नागिरदों आरो आंनिलाय बोरै लाबोगौमोन नोंलाय सिङाव बोरै बानायनो देलायसिगोन नेट नांमाराथ' र' गोमो देलायहोनो फैदों बाजै गोदानखौ नै लोगोआ मेकआप आर्टिस्ट जाबाय नालाय आं आइजो खिथु सोलाबबा खारफाबाय थानोसै सोलाबाबा मोनला लोगोफोर गोबावथार जाबायमोन भिडिअया सिखायना लादो आंखौ देनां देलायहोनो आंलाय मा इनो देलायहोगौ आं खिथु थांफाग्रा भिडिअ लाग्रासो जागोन आङो लेंहर मारगोन र' देनां हाबाया जिखौनो बायदि नै देलायहोग्राया माइनाव हाबायाव बेयाव खोन्था लोगोफोरनो आङो आनैखौ देलायहोनो फैदों होन माइनाव लोगोफोर नायलांबाय था आनैया आलासिनो थांदो आथिमंगल मामा लांनायाव आदैनि गैया बाजैनि दख'ना नायदो जों बाजैया दा इखौ गानलांगोन आरो हाबायाव पिंक कालारनि गानदोंमोन ओमफ्राय दा नै माबायाव आथिमंगलाव माथो भिडिअ लाग्रा सोलाब थायो नै 10K लादोनो लोगोफोर पिंक कालार बेसे लादोंमोन 12K ना 12K दे माबार देलाय आंहासो नेनो बाबाय नोंखौ लायाखै गैया दे नोंखौ लामाराखै नै बिमाखौसो लादां नै बिमा रांथिंखो दा हामगोन नामा बर गोदानाबो देलायखाङाखै ओइ बिब' बाजै माथो साफा नुखादों आयु गावदां आं साफा नुखायो नै बिनानाव आंनि बिनानाव आबै हायेन नै बे हायेन ले ओरै खालाम आखाइखौ दे खुलुमबाय गोजोनथों मा होननानै नाङा बर गोदान आरो बे ब्लेकसो बर गोदानालाय सोंहरनाङा र' मामि लास्ट देलायखांबाय आरो ओमफ्राय दा दख'ना गानसिगोन ओमफ्राय खैना गोदानखौ दा देखायनोसै लोगोफोर नै दायो जोबनायाव आदाखौबो एसे देलायहोबाय आरो ओमफ्राय बाजिनायाथ' रेडि जाखाबायानो ओमफ्राय ओरैबायदि बावसै आरोना लोगोफोर फैनो गोनां माने देलायखांनानै बाजैखौदि भिडिअ लानांगौ बेखौनो बावगारगारबाय ओमफ्राय नैबेखौबो लोगोआसो लानानै होदों आरो आंनो ओमफ्राय दायो एसे गोनो गोथो मोन्दों आरो माने बाजैनि फाइनाल लुकखौहाय देखायनो मोनैनि थाखाय ओमफ्राय लोगोफोर बिसोर थांसिगोन दायो न' खाथिनिसो दे लोगोफोर ओमफ्राय नै बिनानाव मोनाबो रेडि जाखाबाय नालाय थांसिगोन ओमफ्राय जोंबो थांसैलाय 왜 와서 그진 동? 말라 골라 보게 봐.
Nakakaya ko sa ikaw ko rin. Ay, ดี๋ยวถังเด้อมามาดิถังเด้อมันเฉยเลยเขาเดี๋ยวนี้คุยกันสักทีถังเด้อให้ถังเด้อบ๊ายบายมาช่วยมาคุยไปเอง